मान मर्यादा गौरव प्रशंसा बाखनाय जानाय बे जिसु ख्रिस्टनिनो जाफायथों आमेन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों आरो लोगोसेयैनो खुलुमहरदों। जों बयबो मिन्थिगौ ख्रिस्टियान जिउ खुंनाया सहज जिउ खुंनाय नङा। ख्रिस्टियान जिउ खुंनायाव सानफ्रोमबोनि थांना थानायाव आत्मिक जिउ जौगाहोनायाव जों गोबां समावहायनो सौदुयो। जोंखौ सैताना गले गले आनजादफोराव लानानै फैयो। सैताना जोंखौ खोख्लैनो हास्थायबाय थायो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बेबायदि बाइबेल सिरिफोर, बाइबेल बोसोनफोर लानानै फैदों जि बाइबेल बोसोनखौ नोंथाङा गावनो देहेन खालामोब्ला आरो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बाथ्राफोरखौ नोंथाङाबो बुजि मोनोब्ला नोंथाङा जिउआव थांना थानाय समावहाय गोबां बोलो मोनगोन। सैताननि गाज्रि जिथु स्किमफोर दङ, सैताननि जिथु परिकल्पनाफोर दङ, सैताननि जिथु आनजादफोर दङ, सैताननि जिथु एटेकफोर दङ, बेफोर गासैनिफ्रायबो नोंथाङा गावखौ सेभ खालामनो हागोन। दा बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन बैफोर बोसोनफोरा मा मा। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जोङो सावरायनांगौ बाथ्रा फारसे आरो जिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना बेखौ दायो नुनो मोनसिगोन। दा बेवहाय गोसो होनानै नायलांगोन। सेथि बोसोनखौ नोंथांमोननो होनो हास्थायदों जाहैबाय, बेनो जाहैबाय इफिसुसारि 6:10 आरो 12 सिरि। बेवहाय ओरैहाय बुंनाय दङ, रोननि थाखाय इसोरनि नोंसोरनो होनाय आगजुफोरखौ गान, अब्लानो सैताननि इनाय खायदाफोरनि जेंना नोंसोरो गसंथानो हागोन। मानोना जोङो मानसिफोरनि जेंना दावहा नाङा, नाथाय जों खामिनाय संसारनि दुस्थु जिउ सासनगिरिफोर, एखथियार गोनांफोर आरो संसारखौ सासन खालामग्रा गाज्रि जिउफोरनि जेंनासो रोननाङो। साफ्रोमबो ख्रिस्ट'नि फिसाफोर, बे बोसोना जोंखौ माखौ थुलुंगा होदों? जोंनि जिथु दावहा, जों जिथु बुहुमाव थांनानै दङ, जोंनि उल्थायै खामानि मावग्रा, इसोरनि उल्थायै खामानि मावग्रा, जोंखौ नस्थ' खालामनो हास्थायग्रा सैतान दङ आरो बै सैतानजोंसो जोंनि दावहा। प्रियफोर, दा बेयावहाय इसोरा होनाय जोंनो लागै होनानै दोननाय जि आगजुफोर दङ, बे आगजुफोरखौ गाननो होदों आरो बे आगजुफोरानो जाहैबाय इसोरनि बोसोन, आरज, जिसु ख्रिस्ट'नि सायाव फोथायनाय। बे गासैखौबो जोङो लानांगोन आरो जि गाहाम रादाब दङ, गाहाम रादाबनि जथा गाननायनि बिसयबो बुंनाय दङ। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासैखौबो जों लानांगोन, अब्लानो जोङो सैतानजों दावहा नांनो हागोन आरो जोङो देरहागोन। आरज खालामनाय, इसोरनि बोसोनखौ जोङो देहेन खालामनाय आरो जिसु ख्रिस्ट'नि सायाव जोंनि फोथायनाय आरो जोङो गाहाम रादाबनि जथा गाननाय। दे अब्ला प्रियफोर, जोङो बे खामानिखौ मावदोनि। दानाबा नैथि इसोरनि गाहाम बोसोनखौ दिन्थिनो हास्थायदों, बेनो जाहैबाय याकुबनि 4:7 सिरि। बिनिखायनो इसोरनि सिङाव था, सैताननि जेंना गोगोमै गसं, अब्लानो सैताना नोंनिफ्राय खारलांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों गोबां समावहाय राहा लामा नागिरो। सैतानजों माबायदि दावहा नांगोन, सैतानखौ बोरै होखारगोन, बबे राहाजों सैतानखौ जोङो फेजेनगोन होननानै जों गोबां राहा लामा नागिरदों। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो राहा लामाखौ होनानै दोनखादों आरो बे राहा लामायानो जाहैबाय, बेनिखायनो इसोरनि सिङाव था। जों जेब्ला इसोरनि सिङाव थायो, जेब्ला जों इसोरजों थायो, अब्लाना सैताना खारनो गोनां जायो। सैताना खारो, बेखौ जोंनो मोन्थिहोदों। बे बाथ्राखौ माब्लाबाबो दाबाव। अनजाग्रा ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बे बाथ्राखौ गोसोआव ला आरो देहेन खालामगोन। जोङो सानो सैतानखौ होखारनो, नाथाय गोबां समाव सैताना खारा। मानो? खोथाया जाहैबाय, जों जुदि इसोरनि सिङाव थायाब्ला, इसोरजों दद्र' जायाब्ला, इसोरनि बोसोनाव थायाब्ला, इसोरनि बायदि सोलियाब्ला सैताना बहा खारनो? दा बेयावहाय प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ आदेश होदों, थुलुंगा होदों। बिनिखायनो इसोरनि सिङाव था, सैताननि जेंना गोगोमै गसं, अब्लानो सैताना नोंनिफ्राय खारगोन। दे अब्ला प्रियफोर, जों बे बाथ्राखौ बुजिबाय। दानाबा थामथि इसोरनि बोसोनखौ नायदोनि। बेनो जाहैबाय 1 पिटर 5:8 आरो 9 सिरि। सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंह बादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबायो। फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेंना गसं, मानोना नोंसोरो मिथिगौ फोथायग्रा बिदा फंबायफ्रा जेरावबो नोंसोर बादिनो सैनांदों। ख्रिस्ट'जों बायख'जानायफोर, जेब्ला जोङो बबेबा महलाव थांगोन, बबेबा बेंकआव थांगोन, जोङो सिकिउरिटि गार्डफोरखौ नुनो मोनो। सिकिउरिटि गार्डफोरा मा खामानि मावो? जेन बै ओनसोलाव, बै जायगायाव, बै दखानाव, बै बेंकआवहाय
जेन गाज्रि मानसिफोरा फैनानै डिस्टार्ब खालामनो हाया, सिखाव खालामनो हाया। बिसोरो लागारबो नेबाय थायो। बिसोरो लागारबो धर्जयै थायो, लागारबो सिरि मोननानै थायो। मानो थाखाय बे दखानखौ जेन सेफ लाखिनो हायो, बे बेंकखौ जेन मोजाङै दोननो हायो, सिखावफोरनि आखाइनिफ्राय सेफ खालामनो हायो, बिनि थाखाय बेवहाय सिकिउरिटि गार्डआ 24 घन्टा थायो। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, बेयावबो इसोरनि बोसोना जोंखौहाय बुंदों, फोथायनायाव गोगोम जा आरो सिरि मोननानै था। मानोना सैताना जोंखौ बबे लामाथिंनिफ्राय, बबे खनानिफ्राय, बबे साइडनिफ्राय एटेक खालामगोन जों मोनथिया, नाथाय नेरनाय सिंह बायदि सैताना नेरनानै दंखायो होननानैहाय रोखायै स्पष्टयै फोरमायदों। दा बेयावहाय जों साबधान जानि, सिरि मोननानै थानि, अब्लानो सैताना जोंखौ एटेक खालामनो हानाय नङा। दे अब्ला प्रियफोर, दानाबा जोङो ब्रैथि इसोरनि बोसोननि फारसे थांदोनि। बे बोसोनानो जादों 2 करन्थियारि 10:4 आरो 5 सिरि। जोंनि दावहा नांनायाव बाहायनाय आगजुफ्रा बे संसारनि नङा, नाथाय इसोरनि बोलोग्रा आगजुफोरजोंसो जोङो सैताननि बोलोखौ संहार खालामो। नंखाय बादि होनायफोरखौ जोङो फोजोबो। इसोरनि गियाननि जेंना सिखांनाय मानिखौ जोङो बोख्लायो। जोङो मोनफ्रोमबो जेंना साननायखौ सदबनानै ख्रिस्ट'नियाव गंहोयो। जिथु जोंनि बुहुमाव जानाय दावहाफोर दङ, हादोरजों हादोर, गावजों गाव दावहा जानायफोर दङ, जों बेखौ मेगनजों नुयो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, सैतान आरो जों आत्मिक जिउनि जिथु दावहा दङ, बे दावहाखौ जोङो हयथ' मेगनजों नुनाय नङा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जों सानफ्रोमबोनि थांना थानाय समावहाय सैतानजों दावहा नांनो गोनां जायो। आरो जोंनि दावहा आगजुफोरा बे बुहुमनि नङा, बे जाहैबाय इसोरनि बोलोनि गेजेरजोंसो। दे अब्ला प्रियफोर, जोङो 5थि इसोरनि बोसोनखौ नायदिनि। बेनो जाहैबाय रमारि 12:20 सिरि। नोङो गाज्रिजों फेजेन जायालाबानो गाज्रिखौ मोजांजों फेजेन। सानफ्रोमबोनि थांना थानाय समाव ख्रिस्ट'नि प्रियफोर, गाज्रिया जोंजों लोगोसे फैफाबाय थायो। गाज्रिया जोंखौ अरायबो नस्थ' खालामनो हास्थायो। सैताना जोंनो गाज्रिखौ सानफ्रोमबो देखायनो, दिन्थिनो हास्थायो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों? नोङो गाज्रिजों फेजेन जायालाबानो गाज्रिखौ मोजांजों फेजेन। गाज्रिखौ जोङो मोजांजों फेजेननो हायो। सोरबा जुदि नंखाय बाथ्रा बुंदोंब्ला नोंनि सिगाङाव, नोंथांनि सिगाङाव, सोरबा ख्रिस्ट' प्रियनि सिगाङाव, नोंथाङाबो जुदि बिथांजों लोगोसे येस होननानै बुंफायोब्लानो नोंथाङा गाज्रिजों फेजेन जानाय जागोन। नाथाय नोंथाङा सोरनिबा मिसुलिया बाथ्रायाव नोंथाङा जुदि बाथ्रा बुंफायालाबानो सिरि थायोब्ला नोंथाङा गाज्रिखौ फेजेननाय जागोन। गोबां बाथ्राफोर दङ, गोबांफोर दङ। बेफोर गासै बाथ्राखौ बुङोब्ला गोबां समफोर थांगोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बुजि मोनदों जे जोङो माबायदि मोजांजों गाज्रिखौ फेजेननो नांगौ। दे अब्ला प्रियफोर, दानाबा जोङो 6थि इसोरनि बोसोननि फारसे जों आवगायलांदोनि। बेनो जाहैबाय 1 जन 4:4 सिरि। आंनि बिसाफोर, नोंसोरो इसोरनि, नोंसोरो नंखाय नाबिफोरखौ फेजेनबाय, मानोना नोंसोरनियाव थानाय जिउआ संसारनि जिउनिख्रुइ बोलोग्रासिन। प्रियफोर, जों बेखौ मोनथिनांगोन, इसोरा जोंनो जि बोलोखौ होदों, जोंनो जि जिउखौ होदों, बे संसारनि जिउ नङा। बे जाहैबाय इसोरनिफ्राय मोननाय जिउ, आरो बे जिउआ गोबां बोलोग्रा जिउ, आरो बे जाहैबाय गोथार जिउ। गोथार आत्माया जोंजों लोगोसे दङ, आरो बे गोथार आत्माया बयनिख्रुइबो देरसिन, बोलोग्रासिन। बे बाथ्राखौ जों गोसोआव लानांगोन। दे अब्ला प्रियफोर, जों आरोबाव 7थि इसोरनि बोसोननि फारसे आवगायलांदोनि। बेनो जाहैबाय जेसायानि 54:17 सिरि। नोंनि जेंना दाजांजाय मुंबो हाथेरा मावफुंनो हानाय नङा, आरो नोंखौ दायाव खोख्लैनो नोंनि जेंना रायथिनाय साफ्रोमखौबो नोङो दाय फोनांगोन। बेनो फोरबुनि गलामफोरनि बाहागो, आरो आंनो बिसोरखौ देरहा होगोन। फोरबुआ होनबाय, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा साफ्रोमबो बेक्तिफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय, फोजोबस्रांनो थाखाय सैताना जि हाथियारफोरखौ बानायदों, बे हाथियारफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ नस्थ' खालामो। जिसु ख्रिस्ट'आ बेफोर गासै हाथियारफोरखौ फोजोबनानै होयो। बेयावखायनो जिसु ख्रिस्ट'नि जिथु बाथ्रा, इसोरनि जिथु बाथ्रा, आङो बिसोरखौ देरहा होगोन, फोरबुआ होनबाय होननानै बुंदों। जों साफ्रोमखौबो बे इसोरा देरहा होयो, देरहा होगोन। दे दानाब्ला जोङो 8थि इसोरनि बोसोनखौ नायदों। बे बोसोनानो जाहैबाय गितफोरनि 91 नम्बरनि 1 आरो 2 सिरि। जायहा गोजौसिननि सिङाव खुलि लानानै थायो, बियो बोलोग्रासिननि सायखङाव थानो मोनगोन। आङो फोरबुखौ बुंगोन, बियो आंनि खुलि आरो अन्दरसालि, बियो आंनि इसोर, बेयावनो आङो बरसा खालामगोन। प्रेज द लर्ड।
इसोरनि बोसोना जोंखौ माखौ थुलुंगा होदों? जोंनि भरोसा, जोंनि जिथु फोथायनाय बे गासै बहा थानांगौ? बे जाहैबाय गोजौसिन इसोरनियाव। जोंनि खुलि लानांगौआ बहा? बे खुलि लानांगौआ बे इसोरनियाव। जों गोबां समाव जोंनि खुलि लानाय, जोंनि भरोसा लानाया संसारनि गोबां बेसाद मुवाफोराव जायो, थाखा फैसायाव जायो, गोबां रोखोमनि, सोरबा मानसिफोरनि सायाव, सोरबा गिदिर मानसिनि सायाव, सोरबा फिसा मानसिनि सायाव गोबां रोखोमै जोंनि खुलि लानाय, जोंनि सिन्था भाबनाफोरा जायो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो परामर्श होदों। जोंनि जिथु भरोसा खालामनाय, जोंनि जिथु आश्रय लानाय, जोंनि खुलि लानाया गोजौसिन इसोरनियाव थानांगौ। बे दानाब्ला गुथि इसोरनि बोसोनखौ नायदोनि, बेनो जाहैबाय 1 करन्थियारि 15:57 आरो 58 सिरि। नाथाय बे इसोरा 26 जाया जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टजों देरहा होबाय। अब्ला बिदा फंबायफोर, नोंसोरो गोगोमै गसंथा, फोरबोनि खामानियाव नांथाबनानै था, मानोना नोंसोर मिथिगौ फोरबोनि मुङै नोंसोर मावनाय मोनसेबो हलाय थांनाय नङा। प्रेज द लर्ड। इसोरा जोंखौ देरहा होग्रा खालामबाय। जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जों बयबो देरहाग्रा जाबाय। आरो जोङो प्रियफोर, इसोरनि खामानि मावै मावै थांना थानो थाखाय जोङो नांगौ। मोनफ्रोमबो बिसयाव, मोनफ्रोमबो बेलायाव जोङो इसोरनि खामानि मावनांगौ। बे बाथ्राखौ लागारबो गोसोआव ला। इसोरनि खामानि मावनांगौ होननाया पास्टर मावनायल', सेक्रेटारि मावनायल', सुगिदार मावनायल', बा गिर्जानि बबेबा खामानि मावनायल' बे नङा। नाथाय इसोरनि खामानि मावनाया पार्सनेलि, इन्डिभिजुवेलि गोबां खामानिफोरखौ मावनो हायो। बेफोर गासै खामानिफोरखौ मावबाय थानो नांगोन। दे दानाब्ला जोङो जोबथा इसोरनि बोसोन नायदोनि, बे जाहैबाय जेसायानि 47:10 सिरि। गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। आङो नोंखौ सहाय होगोन। आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। प्रेज द लर्ड। बे जाहैबाय जोंनि बोलोग्रा जिसु ख्रिस्ट इसोरनि प्रतिज्ञा। जोंखौ माबोरैहाय हमथानानै दोनगोन, जोंखौ माबायदि नेगोन, बे गासैनिबो इसोरनि प्रतिज्ञा। जों गोबां समाव जोङो जिंगासियो, गाबोन मा जागोन, सपनिहा मा जागोन, आंहा थाखा फैसा गैया, न'खराव बेराम आजार जादों, गोबां रोखोमनि थांना थागोन बोरै, गोबां सिन्थाफोर दङ, गोबां साननायफोरजों गोदाव सोराव जाना थायो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ थुलुंगा होदों जे जोङो इसोरनि सायाव फोथायनायखौ लाखिनांगौ। मानोना इसोरा बुंदों, गोदाव सोराव दाजा, खारन आङो नोंनि इसोर, आङो नोंखौ जर गोरा खालामगोन। आङो नोंखौ सहाय होगोन। आङो गावनि जै जाग्रा आगदा आखाइजों नोंखौ हमथाबाय थागोन। प्रेज द लर्ड। प्रियफोर, बेफोर गासै 10था बोसोननि गेजेरजों बे 10था बोसोना जोंखौ फोरोङो जे आत्मिक जिउआव जों बोरैहाय बोलोग्रा जालांबाय थानांगौ, आरो जोङो जोंनि जिथु दुश्मन दङ, बे दुश्मनजों जोङो माबायदि दावहा नांनांगौ, जों माबायदि फोथायनायजों जों गसंथानांगौ। बेफोर गासैखौ बे बाइबेल सिरिफोरा जोंनो फोरोङो आरो फोरमायो। गोबांथा बाइबेल सिरिफोर दङ, नाथाय बिनि गेजेराव नोंथांमोननो केबल बे 10था बाइबेल सिरिखौल'सो आं लानानै फैदों। प्रियफोर, नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। जेब्ला नोंथाङा गावनो देहेन खालामगोन आरो बे बाथ्राफोरखौ जिउआव लागु खालामगोन, मानिगोन, बेबायदि सोलिगोन, नोंथाङा सैतानजों दावहा नांनो बोलो मोनगोन। आरो सैताननि जिथु स्किमफोर दङ, सैताननि जिथु गावहरनायफोर दङ, तिरफोर दङ, हाथियारफोर दङ, बेफोर गासै हाथियारफोरखौ सिफायनो हागोन। अब्ला प्रियफोर, नोंथाङाबो सासे देहेन खालामग्रा जादो आरो नोंथाङाबो गेदेर आशीर्बादखौ लादो। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जै मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।